हाय लोगोफोर आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव आरो आं खनसेबाव नुजाफैबावबाय। जोंनांगौबाना नोंखौ खाथियाव मोनबाना आथिं आखाइ खाना बुनांगौ मिथिबाय बिगुर सिगुर बिसिगोन आं मा कसम खालामदों बिगुर सिगुर बिसिगोन बे मानसिखौ मोनबा। गिबियावनो खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि भिउवार्स नोंथांमोन। दिनै मैदोम बसुमतारिया साननैसोनि उनाव आरो रागा जोंखांनाय फैदोंलाय मिथिबाय। मोनसे ओरैबायदि रागा जोंखांदों बे साननैसो आङो एसे सिरियाव दंथ'योमोन। आङो ओरैबायदि रागा जोंखांदोंलाय दिनै मिथिबाय ना। बेनि थाखाय आङो डाइरेक्ट भिडिअ लाबोनाय जालायबाय। बेनो जाहैबाय सासे मानसिनि सायावहाय आं बाथ्रा बुंनो नागिरदों। बियो माने आंनि भिउवार्स ना हेटार्स आं मोनथिया। आंनि हेटार्स जागोन बे मानसियाहाय। ओइ फंबाय बै हिनजावखौ फिसाजो सासेखौ गारनानै गुवाहाटियाव मानो थाहैदों नोंलाय हा बै इसि रुमा गारि सयखाना नोंनि नामाव बै नोंनि हिनजावखौलै नोंनि हिनजाव आरो फिसाजो सासेखौ गारनानै गुवाहाटियाव मा खालामनो थाहैदों नोंलाय मालायखौ जावनो फैदोंमोन ना नोङो गोबां मानसिखौ जावफिनदोंमोन ना इस सकिं थखरा मोनफिनबाय गन्थङाव दै हाबदों फंबाय मालायखौ मोनस्ला मोनसे बखिग्राया दायो दै गांदों फ्रिजनि दै लोंनांदों इसि रुमा सोरनिमोन फंबाय इसि रुमा बै नोंनि आसि हाजारनि फालेङा सोरमोन आसि हाजारनि फालेङा गुड मर्निं अल खुलुमबाय बयखौबो दिनै आं फैदों जोंनि एमजे आरो मैदोमनि बेलायाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों दा जे ससियेल मिडियायाव मैदोमना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजेखौ बखिनायनि थाखाय एमजेखौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै न' बे टटेलि रं आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया खिन्थु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो एमजेनि थाखाय मैदोमा बुजायाखै एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो मैदोमखौ बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों बुजादों आं बेखौ सोंग्रोगोन हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार प्रिटि आंनि बिनानाव प्रिटिखौ जाज खालामनो नों सोर मैदोम ना खिदोम हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार मा राइट्स दं नोंनाव मा राइट्स दं नोंनाव एमजेनि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि दिनै डिलिभारि जादों मा जादों नोंहा मा राइट्स दं दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव ओरैबायदि नोङो दुखु होदों जे दिनखालि गथ' जन्म जादों ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों ओरै बेसेरा फुरथिनि सम फुरथिनि दिन बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ बुलशिट दिनै बुजिग्रो दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय थिग আছে बिनि फेमिलिखौ आं बुंला मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला खिन्थु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होनानै बियो रिलेशनशिप लादोंमोन दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो बेनो जाबाय एमजेखौ बुजायग्राया बेनो जाबाय एमजेनि हिनजावखौ बुजायग्राया Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. एमजेखौ बखिनायनि दायाबो गवा नङा मिथिबाय फैगासिनो बेबो जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम मिथिबाय दा ओरैनो बुजायाखै बियो खिन्थु बेखौ मानसिफ्रा कनफिउजन जानो हागौ एमजेनि थाखाय बुजादों खिन्थु एमजेआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो खिन्थु केपसनाव लिरदों एमजेखौ बखिनो थाखाय बुजादों होननानै बाट न' रायजोफोर मैदोम बसुमतारिया गियाखै आङो आरो गिनो लागा आङो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आं दहायबो होनबाय थादों आङो बारंबार होनबाय थादों आङो जेबो गाज्रि वार्डस इउज खालामाखै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरो मा होनो नै दायो ससियेल मिडियायाव जिबायदि भाइरेल जागासिनो दङ मिथिबायना दाथ' मिथिखाबाय नोंथांमोनहा मैदोम बसुमतारिनि बागै जिबायदि भाइरेल जागासिनो दङ नै दा इउटुबावहाय किसुमान व्यक्तिफ्रा बा किसुमान मानसिफ्रा बिराद शेयार खालामगासिनो दङ किसुमानफ्रा बहुत मिनिदों आरोना मैदोम बसुमतारिया केस होजासिगोन मैदोम बसुमतारिया गिबाय आंखौ बेफोरबायदि होनहरगासिनो दायो मैदोम बसुमतारिया गिबाय माने दासो बर्डआ मोनदों नोङो माने गिबाय होनहरदों आरोना आङो बे फुराना कन्टेन्टखौनो लानानै फैफिनबाय जोंहा जाय मैदोम बसुमतारि बुजादोंमोन होसोजानाय भिडिअ भाइरेल जादोंमोन नोंथांमोनहाथ' नुखादों बिथाङा गाज्रि मातबा मानो दासिमबो क्लियारिफिकेसनखौ होनो हायाखै बावनो मिथिखायो गाज्रि मात बिथाङा
आरो बिथाङा मोजां मोनब्ला क्लियारिफिकेसनखौ होसिगौमोन, दुगा जासिगौमोन। बिनि दुगाखौथ' मिथिखायो, मैदोमनिखौ। जे सासे मानसिखौथ' बियो बै समाव लोगो मोनबा बुनाय जागोन मागोन होनलायनानै बुंदोंमोन। दा गावहासो दामजाबाय, उल्था सिगां दामजाग्रोबाय। बेनिखायनो मालायखौ बांद्राय दुगा दुनो नाङा आरोना, मालायखौ बांद्राय होनो नाङा। दाथ' नोंसो दामजाग्रोबाय, दानिया नोंथांनि सायाव आदा जन खारजि नार्जारि, बिथां एक्टराबो, ब्रादारा नोंथांनि सायाव फंनैसो बुंदों। जाय एमजे ब्रादारखौ लानानै माखासे खोथा बुंदोंमोन नालाय, नाथाय बेखौ बुंदों आरो जन खारजि नार्जारि आदाया बुंदों। आरो जाय एशकिं ब्रादारजों नोंथाङा नोगोद नांलायबोबाय, दुगा दुगा खोथा बुंलायबोबाय, कारनि चेलेन्ज खालामलायबोबाय। नाथाय नोंथ' कारखौ हिनजावफोरनाव थगायनासो लायो खोमा। कारखौहाय नोङो हिनजावफोरनाव बिहर बायनायसो खोमा, थाखा दालालि नालाय। दा मानोथो फैयाखै थाखा थगायनाय आरो बिनि सायाव गाज्रि सोमोन्दो थालायबावनाय, लासिं सिं बाथ्रा आरोना। मैदोम, लाजिनो सोलों नोङो, गुबुनखौ बुंनायखौ गार, गावनि आखुखौ सानगोर। आरो खोनानाय मथेब्लाथ' एशकिं ब्रादार बुंनाय बादिबा नोंहा बिसि दंबावो, फिसा दंबावो। सिगां भिडिअ बुंनाय मथेबा बेफोरखौ नायोब्ला नंखागौ, आखला नोंनासो गाज्रि दै, गुबुना नङा। एशकिं ब्रादार मोनहा नङा, सोरबा एमजे ब्रादार मोनहा नङा। नों गुन्दा नों गुन्दा नाम्बार 1 मैदोम। बेनिखायनो नों दासिमबो इउटुबाव नुजानानै क्लियारिफिकेसन होनो हायाखै। दानिया नोंनि भिडिअखौ बयबो नुजोब्बाय, बुजिजोब्बाय, नोंसो गाज्रि। बेखौ बाद होदो। दानिया दिपालि अफिसियेल इउटुब चेनेल, बे चेनेलखौथ' आगोल दिपालियानो सालायोमोन, दाथ' गैला। आरडि अफिसियेल, बेखौ दिपालिया सालायो। आङो दिनै मोनायाव लाइभ फैनायाव मोनसे कमेन्ट हरदोंमोन, मानोना बे कमेन्टआ जादों, बे कमेन्टखौ आं बुंथ'ला, ओमफ्राय बिनि रिप्लाइखौ होदों दिपालिया। थारमाने ओरैबायदि होनदों आरोना दिपालिया बेनि रिप्लाइखौ होनायाव, थारमाने बियो फुराना भिडिअसो आरोना, गावनि फुराना एक्स हौवा जाय गोजाम फिसाय, बिथांजों गाव फन रायज्लायनायावहाय सासे मानसिया साइडआव थानानै कल रेकर्डिं बानायदों आरोना। आरो बे फुराना फिसायजों रायज्लायनायनि जाहोना जादों, थारमाने अखानायै गारलायनायनि बिसार जागोन। बे बिसारावहाय माखासे खोथाफोरखौ खोन्थानानै लानांगौ दं नालाय, बेखौ गावनि फिसाइया सोंहरदोंमोन गोजामा, बेयावहाय गाव फोरमायना होनाय आरोना। बेखौहाय कल रेकर्डिंखौ साइडआव थानानै बानायदों, ओमफ्राय रेकर्डिं बानायनानै दोनहाबनानै नै दासो हगारदों आरोना, दासो भाइरेल खालामदों। बिथाङा बेखौ फोरमायहरदों। आरो बिथाङा होनदों दि 24 घन्टानि उनावहाय भिडिअखौ डिलिट खालामफिनाब्ला गासैबो हगारग्राफोरखौ पुलिस केस एफआइआर होनाय जागोन, बिदि बुंदों आरोना। साननानै नायोब्लाथ' आंनिबा हगारग्रानि दाय ना हगारजाग्रानि दाय? आरो भाइरेल जानायखौथ' बुंनो हायोब्ला भाइरेल जाग्रायासो केस होखायो दानि जुगाव। नायग्राफोरनि दाय ना भाइरेल जाग्रानि दाय, बेखौथ' जों मिथिला। हगारबाय जेखन नुग्राफ्राथ' नुखागोन, शेयारखौथ' खालामखागोन। उमुगनिनो शेयाराथ' जाखायो दानि जुगाव। 1 मिनिटाव नोङो हगारब्रबाबो सोरबा सासेया नुग्रोखायो। दानि जुगावहाय एनिटाइम अनलाइन थाग्राया मेरला दंसै। बेखौहाय एसे साननानै नायनांगोन आरोना। दा आं बुंनो थाङा दिपालि बिथांनिसिमबो, माने आं सोरनिबा साइड जानानै बा सोरनिबा पार्सनेल लोगो जानानै आं बुङाखै, आं गेजेरनि जानानै बुंदों। हगारग्रायाबो दासिमबो क्लियारिफिकेसन होआखै, बेखौ नेनानै थाबाय। खोथाया सोरनिया सैथो, सोरनिया मा जायो, बेखौ नेनानै थाबाय। नायनो थाखाय आंबो रेडि। बिथाङा केसखौ होमारगोन ना बिथांमोनहा भिडिअखौ दानमारगोन, बेखौहाय बुंनो हाला। गावसोर मा जायो बेखौहाय जोङो मिथिला। थेवबो आं फंनैसो बुंबाय। थारमाने आरो जोंहा बुंबावनांगौ, जाय दासो सानै हिनजाव भाइरेल जानानै थांदों, सासे हौवाजोंनो सानैबो देहानि सोमोन्दो थानाय लाजिनो रोङैफोरनि सायाव 7 मिनिट भिडिअ दंबावो होननानै खोनादों आरोना। बेखौ सोर बुंदों? मोनसे फेसबुक पेजनि बिगोमा जाय अनार, बे बुंदों। जाय जिरि अफिसियेल ना जिरि मामोन, जायखिया आङो होना होबाय फेसबुक पेजनिखौ नायदो। नै
बे बिथाङा होनदों 7 मिनिट भिडिअ दंबावो होननानै बुंदों आरोना हगारदों बेसोर सानै हिनजावनिखौ माने जाय सासे हौवाजोंनो सानै बाथोन गेलेग्रा लाजिनो रोङैफोर बिमाजों समान बैसोनि लाजियैफोर मानसि मोजां नङा बिसोरो फिसाफोरखौ फोरोंग्रा सिख्लाफोरखौ गाज्रियाव लांग्रा बर' हारिनि हिनजावफोरखौ फाननानै जाग्रा समाजनि गुबुंले जोलैनि हांगार हिनजावफोर बिसोरो बिमाजों समान बैसोनि लाजिनो रोङैफोर बिसोरनि भिडिअआ 7 मिनिट दंनो बेखौहाय जिरि फेसबुक पेजनिफ्राय बुंदों नोंथांमोनहा नंगौना नङा नुदोंब्ला सोरबा नुबायब्ला कमेन्ट हरदो दंमारोब्ला आंथ' नुवाखैनो जायखिया आं बे फेसबुक पेजाव नुनानै आं बुंबाय जोंहा माखासे फेसबुक ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा जालांबाय माखासे हिनजावफोर हौवाफोर गासैबो आरोना मानोना भाइरेलल' नुनो मोनसै नै मोनसे जोबगोन नै मोनसे फैगोन नै मोनसे थांगोन नै मोनसे फैलायगोन भाइरेलानो अनेकथा रोखोमनि फैयो बेखौथ' जों बुंनो हाला जोंहा ससियेल मिडियाखौ दानि जुगाव उन्दैनिफ्रायनो नायो सोरबा एलपिआव फरायग्रायाबो मबाइल सेरनो रोङि नंला रोंजोबबाय बिथांमोनाबो नुयो अब्ला बिसोरबायदि बिमानि समान बैसोनि मानसिफ्रा बेफोरबायदि हगारजानाय बेफोरबायदि गाज्रि भाइरेल जानाय अब्ला मा होनबावनो आं लाजिनाय मोनबाय दा आं बारा गोलावखौ बुंला भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आंनि बे हारिबर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय बाय बाय लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो अनोब्ला अननाय दंब्ला